आङो बाराखौ बुङा आं बुंब्ला दानो सोरबाया बुंलांगोन बे मोनसे आफादनिसै आफादनि ओइ राजखान्थि हान्जानिसो होननानै बुंगोन। जोङो गावजों गाव मदद होलाय हारिखौ माबोरै जौगाहोनो हारिनि थाखाय माबोरै मोजां हाबा मावनो बेखौ सान आरो सोरबाया बुंदों मा धैर्य गैया नामा सम दङ आरो समा बेसेबां थांखो बोसोर बारलाय लांबाय दासिमबो माथो जेबो गैया। दिनै निउस मिडियाआव फैदों गाबोनहालागै गयगोन माने गाबोनहालागै उदां जागोन उदां जासिगोन बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय दं आरो खोनाबाय दं। बेफोरबायदि बाथ्रा बुंनायल'जों जाया आरो नोंसोरबायदि जुदि राजखान्थिजों लोब्बा लानानै राजखान्थियाव आगान होनानै नोंथांमोना जुदि बेफोरबायदि थैबा थैथों होननानै बाथ्रा बुङोब्ला नोंथांमोना डाइरेक्ट बुंखादो जोंनो बड'लेण्ड नाङा आरो जोंनो बड'लेण्ड नांला जोङो बड'लेण्डनि बागै जेबो बाथ्रा बुंला जोंनो बड'लेण्ड नांला जोंहा राजखान्थियाव हाबनांगौ थाखा फैसा खामायनांगौ न' बिल्डिं लुनांगौ जोंहा बिसि फिसाय संसार जानांगौ बेखौ डाइरेक्ट बुंनानै लाखादो बड'लेण्ड मोनला दानि जुगाव होननानै डाइरेक्ट बुंखादो नोंसोरो। बेफोरबायदि आबां जाबां बाथ्रा बुंनानै एरखे एरखे बाथ्रा बुंनानै राजखान्थिनि लाबा लाबनि थाखाय बाथ्रा बुंबाय थानायखौ ज्राब गारदो। खोनासं बे बाथ्राया नंगौना नङा आं डाइरेक्ट बारे बारे बुंखायो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि गोदान आफाद दानायखौ बाजादोंब्ला डाइरेक्ट बुंखा बड'लेण्ड मोनला बड'लेण्ड नांला जोंनो डाइरेक्ट बुंनानै खा आरो बैसोर बायदिखौ बुंदां जायफोरा फेसबुकाव पस्ट होदोंना नोंसोरनि पस्टखौ नायोब्ला सिगांनिखौ माथो उइ वान बड'लेण्ड डिबेट आसाम 50-50 बाप्पा ओइ मा बुंनो नोंबोथ' माथो खर' थख्ला सिननाय माथो नोंनावबो फेसबुकावनो दं नों चेक खालाम बावगारबाय नामा बेफोरखौ राजा लामायाव जथेनाय नोंनावबो दं माथो। आरो नोंनो सानदों नामा आं राजखान्थिनि फोथाराव आगान होनोसै एकदम स्किमफोर लालाबायनोसै टिका लालाबायनोसै गारि मटर लानोसै संसार जानोसै जोंबो सानो बे बाथ्राखौ नाथाय नोंसोर सानदोंबा नोंसोर साननानैनो था बै हारिनि फारसे जुदि आरोबाव हाथियार दैबायदोंबा बैसोरखौ सनमान हो बैसोरखौ माबोरै सान्थिसिम लाबोनो हागोन बेखौ सान बिदि राजखान्थियाव आगान होनानै बेखौ नेग्लेक्ट खालामनांगौ बेखौ बेफोरबायदि नोंसोरनि दाय नोंसोरनिनो गोरोन्थि बेफोरबायदि बाथ्रा बुंबा जानाय नङा। आं बुंदों दानि ULB आफादखौ 100आव 70%आनो मदद होदों एबा जेनेबा बिसोरजों दंफायो गसंथेदों बिसोरजों लोगोसे आरो 30%आ राजखान्थि फोथाराव आगान होनानै दिनै गावबा गावनि लाबा लाबनि थाखाय बाथ्रा बुंगासिनो दङ। दिनै गोबां दैदेनगिरिफोरा मानो मुंसु जादों मानो सोंखारि जादों दिनै बेफोरबायदि थासारियावबो जेबो बाथ्रा बुङाखै दासिमबो मानोना बिसोरनाव राजखान्थिनि थै हाबबाय जेबो बुंनो हाला बिसोर फैसाजों माबा जोबजाबाय खुगा माथे जोबजाबाय दिनै मा बुंगोन जान देंगे राज लेंगे होननायफोर बाथ्राया मा जाखो उइ वान बड'लेण्ड मा जाखो दिनै नोंसोर एसे साननानै नायदो नोंथांमोना जुदि बड'लेण्ड नांला होननानै पस्ट होयोब्ला जों क्लियारलि मिन्थिगोन नोंथांमोना नांलाबा नांला होननानै गावबागाव फेसबुक टाइमलाइन पस्ट स्ट'रि मायाव वाट्सएपआव स्टेटास होयोना पस्ट होयो मायाव टुइटार इन्सटाग्रामाव नोंथांमोना पस्ट होनानै लादो सोरनो नांला सोर नांगौ बेफोरबायदि बेले बेजे बाथ्रा बुंबाय थानो नांला राजखान्थिनि फोथाराव आगान होनानै।